दिनैहाय जोङो नुबाय थादों, जोङो अबजार्भ खालामबाय थादों दानि बिटिसि गभर्नमेन्टआ बे 11 मासाव मा मावदों। दा जों नुबाय दा बिथांमोना जिर' आरो दाख्लै एसेम्बलि जे जालांबाय 17-18 नभेम्बराव बेवहाय आंबो अडियेन्स हिसाबै दंफाहैयोमोन। दा बेवहाय जों डिबेटफोरखौ नायदों। दा बे डिबेटखौ जों नुबाय। दा बेहाय माने बिथांमोना जे सरकार सालायदों बेयाव फेल जादों। मोनफ्रोमबो जोंनि MCLA फोरनि जे कुइसन, बे कुइसनफोरनि एन्सारखौ बिथांमोना मोनसेबो थिग होनो हायाखै। आरो दिनैहाय गामि दानख'नायनि सायावबो प्रश्न खालामनाय जादोंमोन। बे बिथिङाव बिथांमोना एन्सारखौ स्पष्ट भाबै होआबालानो प्रमद बर' बिथाङा जाय चिफ दिनै बिटिसिनि बिथाङा बुंदों बेखौ पार्सनेलि माने जोङो रायलायगोन, नोंथांमोनजों जिरायनानै रायलायगोन होननानै दिनै अपोजिसननि MCLA फोरखौ खावलायदों। हाउसआव एन्सार होनो हायाखै। दा बेफोरो दुखुनांथाव आरो सिंफ्राव जोंनि बिटिसिआ मा रोखोम जानानै दं। जोंनि पावारफ्रा दिनै कार्टेल जालांजोब्बाय। दिनै 16टा डिपार्टमेन्टखौथ' अलरेडि हरखांबायानो। दा दिनै आरो गोदान मोनसे जोङो खौरां मोनबावबाय मा, मोनब्रै जिल्लानि डिसिफोरखौबो सेक्रेटारि खालामनानै दा टटेल बिटिसिनि गासै 39 साबजेक्ट, बे साबजेक्टखौ दिनै लांजोब्बाय। दिनै बिटिसि होननाय जेबो जिनिस गैला। दिनै बे जोंनि टटेल बिटिसिआ दिनै कलाप्स जाबाय। बेखौसो दिनै जों नुनो मोन्दों आरोमा। दा बे बेलायाव दिनै प्रमद बर'आ बर' जाथिनि जेनाखि इन्टारेस्ट दंमोन, हाजार हाजार मानसिफ्रा जिउ बावनानै दिनै बिटिसिआनो जा बा बिटिआरआनो जा जों मोनसे सुक्ति मोन्दोंमोन दिनै बर' जाथिफ्रा मोनथाम। बे मोनथाम सुक्तियाव दिनैहाय बर'फ्रा जेबादि मोनलांनांगौमोन, आपग्रेड जालांनांगौमोन जिनिसफ्रा, पावारफ्रा बांनांगौसोमोन। दिनै बे खमायलांनायनिफ्राय खमायनानै गोमाथायलांनोसो नागिरनाय बेखौ जों नुनो मोनबाय आरोखि। नोंथांमोना अपोजिसनाव थानानै बिथांमोनखौ मा अजद होनो सानो? दिनै बेखौनो अजद होनो सानदों जोङो। दिनैहाय बिथांमोना सरकारनि दायथ' लाबाय, रायजो राजाफोरनि अभाब अभिजगखौ, गांनाय उखैनायखौ सुफुंनाया बिथांमोननि दायथ'। दा बे दायथ'खौ बिथांमोना पालन खालामनांगौमोन। नाथाय दिनै 11 मासाव जों जेबो नुनो मोनाखिसै। दिनै कमिटमेन्ट जेफोरखौ होबाय थादोंमोन बिथांमोना इलेक्सन समाव, न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायनि बाथ्रा, दिनै 1 भट 1 जबनि बाथ्रा बिथांमोनहा बुंदोंमोन। नाथाय मोनसेबो दिनै जायाखिसै। दिनै बिथांमोनहा आरो दिनै प्रमद बर'आ जेखौ बानायदोंमोन, जे बड'लेण्ड मिसन होननानै बिथाङा आन्दलन खालामबाय थादोंमोन। नाथाय बेखौबो दिनै मोगथां महर होनो हायाखिसै। बिनि सोलाय मा खालामबाय बिथाङा, दिनै अमा मिसन बानायनानै लाबोबाय। दिनै अमाजों दिनै बर' आइजोफोरखौ थगायनो नागिरदों। अमा माफा माफा रानना होगोन ना मा खालामनो नागिरगोन। दिनै 75,000 फैसा होनो नागिरनायखौ बिथाङा मा खालामगोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो हयथ' मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव हयथ' माबा अमा 6टा अमा हरनानै बोसोरसेयाव बेखौनो फिसियोब्ला अमा मासेयाव जुदि 12,000 बा 15,000 जायोबा अट'मेटिक बे 77,000 जाहैसै बोसोरसेयाव। दा बेबादिजों जोंनि आइजोफोरखौ जाम्बि खालामनो माने प्रल'भन देखायनानै दिनै बिथांमोनखौ माने गाज्रि लामाथिं दैदेननो लांनो नागिरनाय बेखौ जों नुनो मोन्दों। बिपिएफ हिसाबै बेसेबां स्ट्रङै दं दासान्दि? जोंथ' दाबो स्ट्रङैनो दङ। अलरेडि जोंहा 17टा देरहाखानाय। दाबो रायजो राजाफ्रा जोंजोंनो दङ। बे जोंनि रायजो राजाफ्रा रावबो थाङाखै। साफा सानै नेताफोर दिनै बिथांमोनहा गावबा गाव माने बेक्तिगत सार्थनि थाखाय दिनै बारलांदों। सोरबा बिजेपिआव बारदों, सोरबाया इउपिपिएलआव बारलांदों। आरो बिथांमोननि राजनितिकआ बेयावनो जोबथाबाय। माने बिथांमोना रायजोफोरखौ दिनै फोथाय खेबस' खालामदोंमोन। बिपिएफखौसो फोथायनानै बिथांमोननो भट होदों। खिन्थु सोरबा रेवरेवा नार्जिहारि, सोरबा राजिब ब्रह्म, सोरबा धनन्जय नार्जारि, सोरबा प्रभात ब्रह्म, बिथांमोननो मानसि हिसाबै रावबो भट होआखै। बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानैसो बिथांमोननो भट होदों। ओंखायनो देरहालांदों। दिनैनि थारिखआव जुदि गोदान इलेक्सन खुंनानै जुदि बिथांमोना जुदि दिनै इलेक्सन गेलेफिननांगौबा रावबो देरहाया बेवहाय। बे स्पस्ट'। बिपिएफ हिसाबैसो देरहादों बिथांमोना। बेक्ति मानसि हिसाबै देरहायाखै। दिनैहाय जोंखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ थगायदों। दिनै बे आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि गभर्नर बिथाङा जोंखौ थगायदों। दिनै बिथाङा दिनै बिटिसिआव जे डेम'क्रेसि होननाय मोनसे जिनिस दंमोन दिनै भारतबर्षआव, संबिधाननि बाथ्रा दंमोन, बेखौ दिनै बिथाङा मार्डार खालामदों। बिनि थाखाय जों दुखु प्रकास खालामो। जाहाथे इयुनाव बिदि जाया, जायनि थाखाय जों केस होनाय जादों। फ्लाड टेस्ट जादोंमोन डिसेम्बर मासनि 24 तारिखआव। नाथाय जोङो बेवहाय फेलार जादों जे माखासे षड़जन्त्र खालामनानै लिलि हटेलाव गासिबो जोबनानै दिनै जोब्बाय MCLA देरहानायफोरखौ। दा बेवहाय जों लबिखौ खालामनो हायाखै। दा बिनि थाखायसो जोङो दा सरकाराव फैनो हायाखै। जोंनि पार्टिया दाबो थिगैनो दङ। दिनै जुदि गाबोन जुदि इलेक्सन जायो, जोङो मर देन 35+ मोननानै जों सरकार दाफिननो हागोन। जोंहा फोथायनाय दङ, रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ। नोंथाङा इयुथनि सासे बिबानगिरि हिसाबै इयुथफोरखौ माबाफोर खावलायनो सानगोन नामा? आं खावलायनो सानदों जे जोङो बे दानि थगायसुला सरकार, प्रमद बर'नि जिथु परिबर्तन सरकार, बेवहाय जोङो रावबो इयुथ्सफ्रा जोंना माने संस्थापन मोना बा एमप्लयमेन्ट जों जेनेरेसन खालामनोनो हाया। बेनो प्रमानखा। खारन दाख्लै जों एसेम्बलि कुइसनाव सोंदों जे साबसे टेट मास्टार होनाय जाखो।
दिनै बेवहाय नुदों बर' मिडियामावनो हारसा मास्टार सोरबा असमिया मानसिखौ हरनाय जाय मानसिया बर'नि सराया रोङा बे मानसिखौनो एपइन्टमेन्ट हरदों आरो बाहेरानिफ्राय बिराद बुरजा ट्रेड माबा पास जानाय मास्टारफोर लांबाय होमबा बिटिसिआव थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा माजों साख्रि मोनगोन दिनै बेखौनो दिनै साननो हायो आरो मालाय दा बेवहाय खुनु जाला आरो दिनै माने पावारा दिनै थांखाजोब्बाय दिसपुराव अलरेडि दा बिनि थाखायनो जोंहा बे बिटिसिआव खुनु जोंनि इउथ्सफ्रा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोननायनि खुनु बेवहाय माबा गैला बेहाय सुबिदा गैला दिनै बिटिसिआ माने सिएसबि दंमोन बे सिएससिखौबो जोंनि बिपिएफ दोलोआ नारसिनबाय थानायनि थाखायसो लकेल एमप्लयमेन्ट जेनेरेसन खालामनांगौ लकेलनि मानसिया साख्रि मोननांगौ बिटिसिआनो रिक्रुटमेन्ट खालामनानै इउथ्सफोरनो साख्रि भेकेन्ट जानायफोरनो होनांगौ बिनि थाखायसो बिथांमोना दाख्लै गोदान बिल लाबोफिनदों सिएसबि बिल लाबोफिनदों बे जोंनि देरहासारनाय दा बिथांमोना मोनफ्रोमबो प्रश्नखौनो बिथांमोना एन्सार होनो हाया नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लायावबो दिनै मोनसे ब्लगावनो सासे मानसिनो दीपक बसुमतारी मा होननाय सासे कन्ट्रेक्टरनो 92टा स्किम बिथांनो दिनै माने टेन्डार होजोबदों होमबा बे जायगायाव नोंथांमोननि बे उदालगुरि ओनसोलाव दिनै उदालगुरियाव थानाय बाथ्राखौ बुंगासिनो दं आङो बे उदालगुरिनि 92 इउथ्सआ जुदि बे खामानिखौ मोनोबा एसे एनै थाखा फैसा लाब जायोमोनबा बे दिनै बिथांमोना माबा मोनसे गाव गावनि थांनानै थानायनि जे बेबस्था बेखौ खालामनो हागौमोन गावनि रांखान्थियारि जे बेबस्था बेखौ गोरा खालामलांनो हागौमोन इयुनाव गिदिर बिजनेस मावलांनायनि सुबिदा थागौमोन नाथाय बेफोरखौ दिनै खालामाखिसै होमबा दिनै बे प्रमद बर'नि बे परिबर्तन सरकारा दिनैहाय जोंनि गावनि इउथ्सफोरखौ मा खालामनो नागिरदों दिनै बेयावनो फोरमान जायो जे खुनु इउथ्सफ्रा बेवहाय दिनै माने साख्रि मोननायनि खामानि मोननायनि खुनु सुबिदा गैया ओंखायनो आं खावलायगोन जोंनि इउथ्सफोरखौ नोंथांमोना बे सरकारखौ फोथायनो नाङा जोंनि बिपिएफ दलाव जगदान जानानै फैगौ माने आफ्टार 4 इयार्स दाथ' बोसोरसेयानो थांखाबाय बे सरकारा दा 4 इयार्सनि आफ्टार जितु इलेक्सन जागोन 2025आव बे मिशनाव जोंजों बिपिएफजों दिनै बिथांमोना सामिल जानानै खामानि मावथों आरो 2025नि मिशन हिसाबै जों दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव वार्कशप खालामगासिनो दङ डिस्ट्रिक्ट लेभेला जोबोबा जोङो ब्लक लेभेलाव खालामगोन ब्लक लेभेला जोबोबा प्राइमारि लेभेलाव खालामगोन बेबादिनो जोङो आरो भिलेज टु भिलेज जोङो मबिलाइजेसनखौ दिनै स्टार्ट खालामगासिनो दङ आरो बे मिशन 2025आव 30+ बेखौ जों साक्सेस खालामनो थाखाय जों आगबारिगासिनो दं बे खुनु सक्तिया हमथानो हानाय नङा जों रायजोफ्रा नायदों परिबर्तन सरकार मा खालामो दिनै बिथांमोना जागायजेननायाव फेल जाखाबाय मुला देरगोनखौ बिलाइ गांनैयाव सिनायो होननाय बाथ्रा दं दिनै मुला गांनैयाव सिनायबाय प्रमद बर'नि सरकारा थगायसुला सरकार प्रमद बर'आ सासे फोथाय खेबस' मानसि दा बेखौ दिनै बर' रायजो राजा मिथिबाय बिटिसि बासिया मिथिजोब्बाय बेवहाय जों जेबो आसा खालामनो हाला